जायोहाय बे अनजिमाया बुरै मानसिया जाला मालाबाबो माने ओंखाम संनायाव मैगं संनायाव एसे इन्ट्रेस्ट जाथारथों होननानै गोदाव सोराव खनलाबायनायानो मोनबायदां माथो नै बे मोनथामा नै मोनबायदां माथो मोनबायहाय एसे खामबावनांगौ फ्रायबो जागोन आरोना माबाखौ नाखौ खावसे फ्राय जागोन खावसे खोमाजों जागोन बेनिखायनो मोननैसो फ्राय खालामग्रोदों दिनैनि फालायाव दं खोमा बिबारखौ नै ओरैबायदि सुयो अनजिया बेखौ गानाबाथ' सुनोनो हानाय नङा आरोना अबस्था खाराब जागोन हाबलाजोब्बाय दैयाबो बोरैथि जालायलायबाय साफा जाबायना नै खोमा बिबारजों नाजों जालायनोसै नै दिनैबो ओमफ्रायो नै बेखौ एसे फ्राय खालामनानै लादों नाखौ गोलाव फ्राय नायाबो मा नाथाय सिनाय गलायलायाखै आङो आं नाफोरखौ बिदि थुख्रा थुख्रि दानबा नामफोरखौ सिनायाहाय बिराद गोथाव जालायनोसै दिनैबो खोमा बिबारजों फैबाय था बोखार फै वाव फोजों फै मोनबायथारसिगोनथ' फोजोङा हाथारसिगोन फै